बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ बुहुमनां खालामनायनि बिथिङाव बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों मोगथां महर मोनगोनखौ मिजिंथिदों BKWAC नि EM प्रदीप सरगियारिया। बर'फोरनि उथुमै क'क्राझार पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया बे समाव सोलिगासिनो। बे जथुम्मायाव दाब दाब जायगानिफ्राय गोबां थुनलाइ सिबियारि थुनलाइ मोजां मोनग्रा सुबुंफोरा मैखोमै बाहागो लाफैदों। थुनलाइ सिबिग्रा सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसेयैनो गोबां बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरखौबो बे जथुम्मायाव जर'खायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो खुंफुंजानाय जथुम्मानि दिनै 3थि सानाव BKWAC नि EM प्रदीप सरगियारियाबो जर'खायै बाहागो लाफैदों। सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि जों बेयाव जागासिनो दङ आरो दिनै फुंनि समाव बिरब्ला बिरहोनायनि लोगोसे मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय मान बावनाय मोनसे हाबाफारि जालांबाय। बेयाव फैनानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला क'क्राझार बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनिनो मोनसे माने राजथावनि बा उथुमै होनना जों बुंजायो जे बेहाय जिखुनु हाबाफारियाव गाहामै जायो आरो बर' हारिनि दिनैनि समाव जेसेबां माहारियारि आफादफोर जोनोम जादोंमोन बेयो क'क्राझारनि क'क्राझारनिफ्रायनो जोनोम जानाय आरो बेयो दिनैनि बे जथुम्माया खोब जारिमिनारि जागोन आरो बेनि गेजेरजोंनो आं सानो बे BTR रेकर्डनि सिंनिनो जाथों बा बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारियारि आफादफोरा बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु थांनानै थानायनि बेलायाव बेखौ बुहुमनाङै खालामनायनि बेलायाव जाखिनि दाबि दङ बेफोर जाहाथे बे जारिमिननि साननि गेजेरजोंनो बियो मोगथाङाव महर मोनो जाफुङो बेनि थाखाय आं आसा खालामो। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि बर' रावखौ आसामनि एसिस्टेन्ट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै खालामनायनि लोगोसेबो जे बर' रावजोंनो बर' बिजोंजोंनो 12 क्लाससिम दा फरायनो मोनसिगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाबो जे थाबैनो जाफुङो गभर्नमेन्टआ थाबैनो मावफुङो बेखौ मानो होनोब्ला बेखौ मावफुंनो हायोब्ला जोंनि जायफोरा गाहायै बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर बिसोरनि थाखाय बा मोजां जासिनगोन आरो बर' थुनलाइ बा बर' बे बिजोङा थांनानै थानायनि बेलायाव बियो गोबां बिहोमा होगोन बे हाबाफारियानो आं बेखौ आसा खालामो। आरो बे जथुम्मानि मोनफ्रोमबो हाबाफारिया मेहेरगोनां जारिमिनारि जाथों आं बेखौनो हास्थायो। नुबोबाय थादों जे बर' बिजोंनि बिजाबफोराव गोबां गोरोन्थि साफायनाय बेखौ जों नुनो मोनो। बर' बिजोङाव गोरोन्थि थायो थानाया बेखौ आं सानो जायफ्रा जोंनि बे बिथिङाव जोंनि बर' थुनलाइ आफादानो जा बा गभर्नमेन्टआ दायित्व होयो बिथांमोना बेखौ गोसो होनो नांगौ मोजाङैनो जाहाथे माने गोरोन्थि थायालासे मावनो हायो। मानो होनोब्ला जों जायफोरा बे बिफानाव मावनो हानाय बेक्ति जायहा रोंगौथि गोनां बिदि बेक्तिखौसो होखायो नालाय बिथांमोना गोसो होयोब्लानो आं सानो बेयो मोजां जानो थुनलाइखौ जौगाहोनायाव गोबां खामानि मावबोदों। बिनि जारिमिनखौ जों माने दसे समनि गेजेरावनो रायखांजोबनो हाया। आं बेनिखायनो सानो जुदि बेबादि नोजोराव गोलैदोंब्ला जोङो अकल थुनलाइ सिबियारिफ्राल' माने थुनलाइ सिबिनो नांगोन बर' राव थुनलाइनि सायाव गोसो होनांगोन बिदि माने जाय हारिहा राव थुनलाइ गैया बे हारिया बुहुमाव सिनायथि मोननो हाया होननाय बाथ्राखौ गेदेमा सुबुंफोरा बुङो। आं सानो जोङो आथिखालाव जायफोरा राजखान्थिजों लोब्बा दङ फ्राय संख्यकआनो आं सानो BTRनि बेलायावनो जा बा दिनै आसाम गभर्नमेन्टआव थानाय गाहायै बिदिन्थि हिसाबै जोंनि मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथां सासे थुनलाइगिरिबो बिथाङा लिरगिरि जायनोखि माने बिथाङा साहित्य एकाडेमि एवार्डबो मोननो हादों। दा जोंनि माने BKWACनि चिफ मेहेनेश्वर बसुमतारी बिथांनि खोथाखौ रायखाङोब्ला बिथाङा अजस्र बिजाब लिरबाय मेथाइबो सोरजिबाय थुनलाइजों बिथांमोना लोब्बा दं आरो आं गावबो बिनि सायाव दुरबलता दङ। आं बिदि लिरगिरि नंद्रायाब्लाबो आंबो मालायनि लिरनायखौ बा माब्लाबा लिरनो नाजानानै मोजां मोनो। आं सानो जुदि बेबायदि बेलायाव जादोंब्ला बा जों फावसायना थानो नाङा बै राजखान्थिनि बेक्तियानो जा बियो सोलोंथाइ होनो थानायानो जा